गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सान्थिपुर बाजाराव सान्थिपुरनि लेखा गोरों साख्रि गैयै लाइमोन जनजाति आफादा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव मैया माहारनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सान्थिपुर ओनसोलनि लेखा गोरों साख्रि गैयै लाइमोन जनजाति आफादा साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवानिफ्राय आरो ड्राग्स बायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय जानगाराव थानो खावलायनाय स्लगानजों लोगोसे हानजा सुनाय हाबाफारि लानाय जायो। 1993 मायथाइयावनो सान्थिपुर ओनसोलाव बे लाइमोन आफादखौ दानाय जादोंब्लाबो माखासे राजखान्थि जेंना आरो समाजारि जेंनानि थाखाय थांनाय गोलाव समाव जेबो खामानि मावनो हायाखैब्लाबो फैबाय थानाय समाव ओनसोलनि आरो समाजनि गोबां खामानि मावनो सिगांगोन होनना बुंथियो बे आफादनि गाहाय नेहाथारि थमास बसुमतारी बिथाङा। क'क्राझाराव थानाय हेलेना गायदे जिएनएम नार्सिं स्कुलनि गोरायुं रुन्जु मदाय गहायनि हेंथायै गोख्रों अजद थिखांदों। आदिबासि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों अजद होदों। हेलेना गायदे नार्सिं ह'मनि गोरायुं रुन्जु मदाय गहाया नार्सिं फरायसाफोरनिफ्राय गोबां रां लानायनि अजद सिखारदों। लोगोसे आदिबासि नार्सिं फरायसाफोरखौ हारि हारिसा फारागथि खालामना नासयनायनि गोख्रों अजदबो होदों। जाथायनि सायाव नायबिजिरना गोख्रों राहा लानो थाखाय बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'खौ खावलायदों। जाथायनि सायाव आदिबासि फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारनायजों लोगोसे प्रमद बर' एबा बिटिआर सरकारा बिनि हेंथायै जुदि जेबो गोख्रों राहा लायाब्ला आसाया गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों प्रमद बर'खौ। एनएलएफबि आफादा बर' रायजो राजाफोरनिसिम गोनांथार रादाब फोसावदों। एनएलएफबि आफादा गिबियावनो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम जांख्रिथायारि अननाय खुलुमनाय सिबिनाय आरो मान बावनायखौ जासिहरदों। खौरांनि गेजेरजों एनएलएफबिआ साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ मिथिहरनाय जायोदि देग्लायनि खुंजानो गोनां नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड एनएलएफबिनि थामथि जोनोम सानखौ उदालगुरियाव थानाय सनाय डिजाइनेट गेमाव खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। फैगौ 12 अक्ट'बर खालारखालि एनएलएफबिनि थामथि जोनोम सानखौ खुंफुंगोन होनना एनएलएफबिआ मिथिहोदों। बर' हारियाव आइजो खारनाय आरो गोमानाय जाथायफ्रा बांगासिनो। फिन आरोबाव जुलि जाखानाय 19 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसा गोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय सालमारि गामिनि बिस्वजित नार्जारिनि बिसि अनसुलि नार्जारिया गोमाना दङ। बेनिखायनो सावगारियाव नुनाय अनसुलि नार्जारिखौ सोरबाफोर बहायबाफोर नुसनबायदोंब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनो अन्नानै खोन्थाहरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। खोन्थाहरनो थाखाय जानबुं नाम्बार 7637805255 नि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन। जोबोद दुखुनि खौरां। इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गानाइजेशननि अर्गानाइजिं सेक्रेटारि कातिराम तुलसियारनि फुजिनां बिफाया रुंसारि जाबाय। इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गानाइजेशननि अर्गानाइजिं सेक्रेटारि कातिराम तुलसियारनि फुजिनां बिफा समलेश्वर तुलसियारिया गोबाव साननिफ्रायनो गोब्राबथार बेरामाव गोग्लैना दंमोन आरो दिनै गावनि न'आवनो 65 बोसोर बैसोआव रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ इउबिपिअ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिलाफोथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा गोदानै दाजानाय इउबिपिएफ आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारिनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों। गाम्बारु मोसाहारिया बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि बिबान थानाय समाव 140 कौटिनि बांसिन रांनि मोननै कम्पानिजों एग्रिमेन्ट खालामदोंमोन। एग्रिमेन्ट खालामनायखौ नंखाय बुंनायनि सायाव गोख्रों सोंखारियो सिलाफोथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा। गोनांथार जायोब्ला एग्रिमेन्ट खालामनाय कपिखौ गामियाव राननानै होगोन होननानै बुंथियो सिलाफोथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा। हारिनि थरसे अलंबार जोलुरनि जोहोलाव मन'बिर बसुमतारीखौ बरायदों। गसाइगाव भारतनि जोलुर हानजानि आन्डार-19 गेलेगिरि मन'बिर बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। नेपालनि काठमान्डुआव खुंफुंजानाय साब 2023 जोलुर बादायलायनायाव
पाकिस्तानखौ 3-0 फेजेननो हादों भारतनि अंडर-19 जोलुर हानजाया। बिदिनो सासे राफोद गेलेगिरि मन'बिर बसुमतारीखौ गावनि आंगो रैसुमगिरि गामिनि रायजो राजाफ्रा गसाइगाव बास लाखिग्रा थावनियाव गाजा गोमजायै बरायदों। मन'बिर बसुमतारीनि बेबायदि भारतनि हानजा जानानै जोलुर बादायनायाव गोख्रों नाजाथाबनानै भारत हादरखौ देरहासार जाहोनायखौ लानानै गसाइगावनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननायजों बयबो गाजा गोमजायै बरायदों। हरखाबै मावनाय बांग्रिङा आसामखौ सोमावग्लुंदों। रायजो नाङैनो मोनाबिलिनि 6:18 5.3 रिक्टार स्केलाव गोख्रों बांग्रिं मावदों। बे बांग्रिं मावनायनि गुबै थावनिखौ गवालपारा होनना मिथिनो मोन्दों। बांग्रिंनि गोख्रैथिखौ 5.3 रिक्टार स्केल होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया मिथिहोदों। बे बांग्रिंजों सुबुं आरो दोहोन दौलत खहा जानायनि जेबो खौरां मोननो हायाखै। 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया मैयानिफ्राय जागायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो सनितपुर जिल्ला एफसिनि हेफाजाबजों खुंनाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाया बाथासिबुर मिलन गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। मैयानि गिबि गेलेनायखौ बेखेवना होयो रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारी बिथाङा। गिबि गेलेनायाव उदालगुरि एफसि आरो सनितपुर एफसिनि गेजेराव जायो आरो बे गेलेनायाव उदालगुरि एफसिया 2 गल' देरहासार जानो हायो। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एफसिनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना। जोबोद गोजोनथाव खौरां, गुन गोनां फरायसाफोरनो सरकारा स्कुटि होनो फोसावबाय। देग्लाय बोसोर 2023 एचएस फाइनालाव जायफोर फरायसालिफ्रा 60% मोननो हादों आरो जायफोर फरायसाफ्रा 75% मोननो हादों बिसोरनो आसाम सरकारा स्कुटि होनो फोसावबाय। नभेम्बर-डिसेम्बरनि गेजेरावनो स्कुटिखौ रानना होगोन होनना खौरां मोननो हादों। दिनै आसाम केबिनेट जथुमनि गेजेरजों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थांखिखौ लादों। जोबोद दुखुनि खौरां, दैमायाव गबनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय नलबारि जामजुंनाला दैसायाव गबनानै 2 नं लुख्लुं बर' गामिनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों। दैसायाव गबनानै जिउ खहा जानाय सुबुंखौ बिरन स्वर्गियारि होननानै सिनायथिदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिरन स्वर्गियारिया जामजुंनाला दैसा बारनानै थानाय गावनि हाखौ नायनो थांदोंमोन। हा नायनो थांनायावनो बिथांखौ नाबो सारदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ना सारनानै जे लानानै बारनायावनो दैसायाव दाखालि एबा 1 अक्ट'बराव गबोयो आरो मैया लिडिं फायारमेन दिपज्योति फुकननि दैदेननाय धेमाजि आरो सिलाफोथार फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस आरो एसडीआरएफ हानजाया जिउ गैयै थासारियाव बोखांनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खैफोदनिफ्राय रैखा, सानै बर' लाइमोन सिख्लाया लाभ जिहादनिफ्राय सानै बर' सिख्लाखौ खुनुरोखोम रैखा खालामनो हादों। मुस्लिम लंफोरफोरनि मोजां मोननायनि फाखनजों गुबुन रायजोआव लांखार जानायनिफ्राय रैखा खालामनो हादों माहारि आफाद एबसुआ। खौरांनि बायदिब्ला मैया फिन क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु नाजानायाव सानै नाफाम सिख्लाखौ रैखा खालामनानै नैबे सावगारियाव नुनाय सानै लंफट सिरासालि आरो इपिथुं आफंखौ पुलिसनि आखायाव गथायना होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला एबसुनि मावथिफ्रा स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनानै सानै बर' सिख्लाफोरखौ दुथांफोरनि लांखारनायनिफ्राय रैखा खालामनो हादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिसोर सानै बर' सिख्लाफोरखौ सोनाब फारसे लांखारनो नाजाबायमोन। जिल्ला एबसुआ नाफामफोरखौ गावखौनो सांग्रांथि जानो खावलायदों, मानोना बिदिनो गोथौ हाखराव गोबां बर' सिख्लाफ्रा गोग्लैगासिनो। मख'नो गोनांदि सानै बर' सिख्लानि प्राइभेसिनि थाखाय बिथांमोननि सिनायथिखौ होनाय जायाखै।